Hello friends, bye Bodo Info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ and Bodo Info family members फोरनिसिम बयनिसिमबो happy new year आसा खालामो नोंथांमोना मोजां जाहाथे खामानि मावलाङो। Then finally Daily Police Constable नि रिजाल्ट होबाय दा बेयाव काट अफ बेसेबां लांखो एबा नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना जायफ्रा साख्रि एग्जाम होगोन Daily Policeआव बेसेबां काट अफ लायो नोंथांमोना भिडिअ नायदो जोबजासिम and बेनिफ्राय आइडिया मोनगोन जे नोंथांमोना Daily Police Constable एबा दिल्लीयाव साख्रि मावनोबा नोंथांमोननि फरायनाय एबा काट अफआ बेसेबां लायो कनस्टेबलआव जों बेखौ नायगोन। सो बिदिब्ला आं बे अफिशियेल नटिसखौ बेयाव डाउनलड खालामसै दा गोबां समनिफ्रायनो नेबाय थादोंमोन Daily Policeनि रिजाल्ट दा फाइनाली निउ इयारावनो नोंथांमोननि थाखाय मोजां बान्था होननांसिगोन जे नोंथांमोना बेयाव मोननो हाबाय। सो पोस्टआ दंमोन 7000 नि बारा दङमोन एन्ड बेनिफ्राय मेल फिमेल नोंथांमोना एग्जाम होदोंमोन। दा बेवहाय बेसेबां केन्डिडेट्सखौ लेंहरगोन फिजिकल टेस्टनि थाखाय जों बेखौ नायगोन। माखासे काट अफ फैबाय नर्मेलाइज जानायनि उनावहाय गासै स्टुडेन्ट्सखौ एबा केन्डिडेट्सखौ लेंहरदों 86000 नि 80 बारा दङ। दा बिनि गेजेराव एसटी फोराबो दङ। दा एसटी नि काट अफआ अल इन्डिया थांदों बेसेबां लाखो जों बेखौ दानिया नायनोसै। दा बेयाव नायदो नोंथांमोना फार्स्टआव मेल केन्डिडेट्सखौ नायदो एसटी आव काट अफआ बेसेबां थांदों। दा बेवहाय माखासे क्वालिफाइड जादों 2904 दङ। सो बेयाव काट अफ लाबाय नोंथांमोनाहाय 58.03 काट अफ लादों बे जाबाय मोनसे लवेस्ट काट अफ नाथाय बेनि एसे बाराव थागोन मानोना फिजिकल टेस्टआव 100 नि गेजेराव 58 खौहाय बेयाव लिंहरनाय जाबाय फिजिकल टेस्ट होनो। सो जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो आपकामिंआव बेबायदि काट अफ थांगोन नोंथांमोना जाहाथे रेडि जायो मानोना पोस्टआ फैसिगोनलाय एसएससिआ एग्जामखौ कन्डाक्ट खालामदों अनलाइन हिसाबै नोंथांमोनाहाय आरो फिजिकल टेस्टआव थांनानै गासैबो क्वालिफाइड जायोबा मेडिकेल टेस्ट जागोन बेनिफ्राय डाइरेक्ट साख्रि जागोन दिल्ली पुलिसआव आरो दिल्लीयावनो नोंथांमोना पोस्टिं जायो। देन जों बेखौ नायगोन एक्स सार्भिसमेन हिसाबै आरोबाव काट अफआ जोबोर खम थांदों बेनो जाबाय 25। सो 25आवनो फिजिकल टेस्टनि थाखाय लिंहरदों बेखायनो जायफ्रा फेमिलि मेम्बार्स दिल्ली पुलिसआव साख्रि मावो गोबां चान्सखौ मोनो। सो बेखायनो 25आवनो बेयाव काट अफ थांबाय। सो बेनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय जुदि नोंथाङा दिल्ली पुलिस मावोबा नोंनि माखासे फेमिलि मेम्बार्सआ ओरैबायदि चान्स मोनो 25आवनो बेबायदि थांदों एग्जामाव अब्ला साख्रि जानायनि जोबोद चान्सआ थायो। सो बेखायनो दिल्ली पुलिसआव एप्लाइ खालामनांगौ आरो नोंथांमोना साख्रि लानांगौ। देन बेनिफ्राय फैबाय जोंहा दानिया फेमिलि काट अफ। सो फेमिलि काट अफ होनोबा बेयाव आरो जोबोर खम थांदों फेमिलि काट अफआ आरो बेयाव सर्टलिस्ट जानाया 1800 लेंहरदों बेनिफ्राय 44.69आवनो एग्जाम पास जाबाय बेनिफ्राय फिजिकल टेस्टआव बिसोरखौबो लिंहरबाय एसटी नि काट अफ फिमेल हिसाबै हिन्जावसाफोरा सो जोबोद चान्सआ दङ बेखायनो एग्जामखौ होनांगौ। दा बेयाव एग्जाम होनोबा नोंथांमोननि फरायनाया क्लास 12 पास जानांगोन जेबो पार्सेन्ट नाङा। दा रिजाल्टआव क्लिक खालामदो। देन रिजाल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आदार्स मोनसे अपसन मोनो बेयाव क्लिक खालाम बेनिफ्राय रिजाल्ट सिटआ बेनो नै दिल्ली पुलिस कनस्टेबलआव नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होदोंमोन बेयाव क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो PDF फाइल श' जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि लिस्टआ गासिबो ओंखारगोन। दा गोबां फेजेस दङ नोंथांमोना बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआ जानुवारि लास्ट उइकआव चान्सआ दङ साडेनलि नटिस फैगोन एसएससि निफ्राय आरो जेब्ला फैयो नोंथांमोना बड' इनफो इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन। स' बिनिफ्राय अल द बेस्ट थाबाय बयनिसिमबो नेक्स्ट लेभेलनि एग्जामनि थाखाय एन्ड जोबनाया बयनिसिमबो हेपि निउ इयार 2024 आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजां थायो।